फरायसाफोर दिनै आं नोंसोरनो 1857 मायथाइनि जिथु बिग्रायनाय बे बिग्रायनायाव मनिराम देवाना माबायदि बिफाव लादोंमोन बेनि सोमोन्दै सुंद'यै फोरमायनो आखायाव लादों। दा जोङो सिगाङावनो मोनबोखादों जे 1857 मायथाइनि जिथु बिग्रायनाय बे बिग्रायनायखौनो सिपाहि बिग्रायनाय होननानै नङा गोसोआव दंना गैया? नोंसोर बयबो मिथिखागौ बे 1857 मायथाइनि जिथु बिग्रायनाय बे बिग्रायनायखौनो मा होनना बुङो? भारत जारिमिनाव सिपाहि बिग्रायनाय। बेखौनो उदांस्रि दावहानि गिबि दावहा बा उदांस्रि सोमावसारनायनि गिबि दावहा होननानैबो मोनो। दा बेयाव जोंनि आसाम हादोरसायाव बा आसाम रायजोआव माबायदिहै बे बिग्रायनाया गोहोम खोख्लैदोंमोन आरो बे बिग्रायनायाव मनिराम देवाना माबायदिहै बिफाव लादोंमोन बा बोरैहाय दैदेनदोंमोन बेनि सोमोन्दै जोङो दिनै सुंद'यै बेखौनो सावरायनो। बे सोमावसारनायाव आसामनि गोजौ थाखोनि सुबुंफोरा बिग्रायनो थाखाय आखायाव लादों। बिसोरो आसामनिफ्राय ब्रिटिश खुंथायखौ होखारनानै आगुनि जिथु आहम राजखुंथाय बे राजखुंथायखौ गायसनफिननो थाखाय बिसोर नाजादोंमोन। मानो होननानै बुङोब्ला ब्रिटिशफोरा गावसोरो बेंनानै आसामखौ बेंनानै आसामनि रायजो राजानि सायाव जिबायदि जालाखार बिलाखार खालामफैदोंमोन, बायदिसिना थगाय थसि खालामफैदोंमोन, होख'हायै जिथु रां खाजोना थिखांफैदोंमोन, बेबायदि माखासे नाख्रेब जानाय सोबख' जानायनिफ्राय उदांस्रि मोननो थाखाय आसामनि बे गोजौ थाखोनि सुबुंफोरा इंराजनि खुंथायखौ फोजोबनानै आगोलनि जिथु आसामनि आहम खुंथाय बे आहम खुंथायखौ गायसननो थाखाय आसामनि रायजो राजाफोरा नाजादों। दा बेहाय माखासे दैदेनगिरिया बेयाव मा खालामदोंमोन? बाहागो लादोंमोन। दा बिनि गिबि सारिनि दैदेनगिरिखौनो जों बुंनो हायो मनिराम देवान। मनिराम देवाननि गुबुन मुङा मा बा गुबै मुङा मा नोंसोर मिथिगौ ना? मनिराम देवाननि गुबै मुङा जाबाय मनिराम बरभान्दार बरुवा। बेखौ गोसोआव ला। बेयो 1 नाम्बारनि सोंनायाव मेट्रिक आनजादाव फैयो। 1 नाम्बारनि सोंनायाव मुङा जाहैबाय गुबै मुङा मनिराम बरभान्दार बरुवा। अब्ला नाय, दा बे मनिराम बरभान्दार बरुवायानो जायखौ जोङो मनिराम देवान होननानै मिथिगौ, बे मनिराम देवानानो जाहैबाय बे 1857 मायथाइनि बिग्रायनायनि आसामनि दैदेनगिरि। दा बे ब्रिटिश खुंथायखौ होखारनानै बोखांनानै आगुनि जिथु आहम खुंथायखौ गायसननायनि खैसार खालामनाय, बेनि गुबै खैसार बानायगिरियानो जाहैबाय मनिराम देवानानोमोन। जै समाव बियो आसामाव बे 1857 मायथाइनि बिग्रायनाया जादोंमोन, अब्ला बियो कलिकातायाव थांदोंमोन। कलिकातायाव मानो थांदोंमोन बियो? इंराजनि खुंथायखौ बोखारनानै आहम खुंथायखौ गायसनफिननांगौ बे आर'जलाइखौ लानानै ब्रिटिश खुंगिरिनि सेराव बा ब्रिटिश सरकारनि सेराव आर'ज बिलाइखौ होनो बियो कलिकातासिम थांदोंमोन। कलिकातायाव मनिराम देवाना मधु मल्लिक मुंनि सासे बाङालि उदांस्रि दावहारुजों लोगो जाना आसामनिफ्राय इंराजफोरखौ होखारनायनि खैसार खालामदोंमोन। दा नाय, बेयावबो मोनसे सोंनाय सिखारनो हागौ जे मनिराम देवानखौ गोसोआव ला। मनिराम देवानखौ कलिकातायाव थानाय समाव सोर बाङालि उदांस्रि दावहारुआ मदद खालामदोंमोन? अब्ला नोंसोर गोसोआव ला, बे बाङालि उदांस्रि दावहारुनि मुङानो जाहैबाय मधु मल्लिक। दा बेबायदिनो बै जिथु आसामनि जे सिपाहि बिग्रायनाय, बे बिग्रायनायाव
माखासे आसामनि गोजौ सिरिनि दैदेनगिरिफोरा मनिराम देवानजों मदद होफादोंमोन। बिसोरनि गेजेरावनो दङ बाहादुर गावबुरा आरो दंबावो हरमुद आली, पियली बरुवा, प्रिथिराम बरुवा, नायाराम नाजिर, महावीर मुखियार। बिथांमोन बायदि गिदिर दैदेनगिरिफोराबो मनिराम देवानजों बाहागो लाफादों। बिसोरनि नामखौ सोंनो हागौ, जेनेबा 1857 मायथाइयाव जानाय जिथु आसामनि सिपाहि बिग्रायनाय, बे बिग्रायनायाव आसामाव मनिराम देवानजों मदद होफानाय गोजौ सिरिनि दैदेनगिरि सानैनि मुं लिर बा साथामनि मुं लिर, बेबायदि लिरनो होनोबो हायो। दा बिसोरो ओरैबायदि थि खालामबाय, आहम राजखुंगुर बा आहम कर कन्दर्पेश्वर सिंहनो बे आसामनि जिथु दैदेननाय, बे दैदेननाय बिबानखौ होनानै मनिराम देवाना कलिकातायाव गाव थानानै कलिकातानिफ्रायनो दैदेननायनि गासै बिथोनखौ सामलायहरगोन होननानै बिसोरो थाग थियारि खालामदोंमोन। आरोबाव बेबायदिनो कलिकातायाव थानानैनो दावहानि बा सोमावसारनायनि माखासे हाथियारखौ दैथायहरगोन होननानै मनिराम देवाना थाग थियारि खालामदों। नाथाय दुखुनि बाथ्रा, बिनि जिथु खैसार खालामनाय, बे खैसार खालामनायनि थाखाय दैथायहरनाय जिथु लाइजाम, बे लाइजामा ब्रिटिश फाइखिनि आखायावसो गोग्लैनायसै। मिथिबायना? गावसोरनि सोद्रोमाफोरनि आखायाव थायालासिनो खैसारनि जिथु लाइजाम हरदोंमोन, खैसार खालामनायनि जिथु लाइजाम आसामसिम मनिराम देवाना कलिकातानिफ्राय दैथायहरदोंमोन, बे लाइजामफोरा ब्रिटिश फाइखिनि आखायावसो गोग्लैनायसै। दा आसामनि जिथु सोमावसारग्राफोर, बे सोमावसारग्राफोरा सोमावसारनो थामथिम जानायनि आगोलावनो ब्रिटिश सरकारासो गासै गुमुरखौ मिथियो। अब्ला आसामाव दंफैयोमोन प्रिन्सिपाल एसिस्टेन्ट केप्टेन हलरुइड होननाय बिबानगिरिया दंफैयोमोन, थारमाने फाइखि बिबानगिरिया। दा बियो बिसोरनि जिथु खैसारनि लाइजाम, बेखौ मिथिनानै आसामाव जि बिग्रायनाय, बे बिग्रायनाया गिथावना जानो हागौ बा होबथाग'हायि जानो हागौ, बेखौ साननानै ब्रिटिशफोरनियाव खावलायहरनायसै जे आसामसिमहालागै ट्रेनिं गोनां माखासे फाइखि हानजा दैथायहरनांगौ होननानै। अब्ला बे फाइखि हानजाखौ ब्रिटिश सरकाराबो मा खालामबाय, आसामसिम दैथायहरबाय। केप्टेन हलरुइडनि हांख्रायनायाव केप्टेन लाउथारा मोनसे ब्रिटिश फाइखि हानजाजों लोगोसे जरहाटआव नुजाफैबाय, जरहाटहालागै फैबाय आरो सेप्तेम्बरनि 7 खालाराव कन्दर्पेश्वर सिंहखौ हमबाय। कन्दर्पेश्वर सिंहखौ आसामनि जिथु बिग्रायनाय, बेखौ दैदेननाय बिबान होदोंमोन ना, बे बिबान होनाय बिबानगिरिखौनो हमग्रोबाय। बेनिफ्राय दा दैदेननायनि बिबान लानाय बिबानगिरि जे कन्दर्पेश्वर सिंह, बेखौ हमनानै मा खालामनायसै, कन्दर्पेश्वर सिंहखौ हमनायनि उनावनो कलिकातायाव मनिराम देवानखौबो हमबाय। बेखौ कलिकातायाव लाना थांबाय कन्दर्पेश्वर सिंहखौ, आरो मनिराम देवानखौबो कलिकातायावनो। अब्ला आसामनि जिथु 1857 मायथाइनि बिग्रायनायनि जिथु थामथिम, बे थामथिमा मा जानायसै, बेयावनो सिलिंखार जाबाय ना, बायफ्लेजोब्बाय, जाफुंनाय नंलिया। दा नायदो, मनिराम देवाना ब्रिटिशनि हेंथायै खालामनाय जिथु खैसार, बे खैसारनिनो गाहाय सुबुंमोन होनना बुंदों। बेखौ मा खालामनायसै, आलिपुर जेलाव जोबना दोननायसै। बेसेबां सम दोनदोंमोन बेखौ आलिपुर जेलाव? 2 दान खावसे ना, 2.5 मास दोनबाय बेखौ आलिपुर जेलाव। केप्टेन हलरुइडआ जर'खायै दानाय बिसार आफादनि गेजेरजों मनिराम देवान आरो पियली बरुवाखौ इंराजनि हेंथायै खालामनाय खैसारिनि थाखाय दायनिगिरि खालामबाय आरो फासिनि हुकुम
दा नायदो बेहाय दंमोन ना जोंनिया नैबे पियलि बरुवा ना बे पियलि बरुवा ओमफ्राय मनिराम देवान बेखौ बिसार खालामलायनानै खालामबाय जे केप्टेन जितु हलरै बे हलरैदा मा खालामबाय मनिराम देवानखौजो पियलि फुकनखौजो फासिनि अर्डार थिग बिदिनो बिसोरखौ फासिनि अर्डार होनानै आरो माखासेफोरखौ मा खालामलायबाय सोरखौबा जिउ जोबजासिम जोबथेसालियाव दोननो थि खालामबाय आरो माखासेखौ मा खालामनायसै माखासेखौ माबा आसामनिफ्राय गुबुन रायजोआव होखारहरबाय बबेसिम होखारहरदोंमोन होखारहरनाय जाया आन्दामान निकबरसिम ना आन्दामानसिम होखारहरदों जायफोर सानसेया बे बिग्रायनायाव बाहागो लादोंमोन बिसोरखौबो साजा होनाय जादोंमोन बिदिन्थि महरै डिब्रुगड़ रेजिमेन्टनि माखासे बिग्रायारिफोरखौ अराय सम जोबथेनानै साजा होयो आरो लोगोसे गलाघाटनि माखासे बिबांनि सान्थ्रिफोरखौ बिबाननिफ्राय बोख्लायो बेना जायफोरा बे बिग्रायनायाव लोब्बा दङमोन नुबायना जे जायफोरा बे 1857 मायथाइनि जितु बिग्रायनाय बे बिग्रायनायाव लोब्बा दङमोन बे लोब्बा थानाय माखासे बिबानगिरिफोरखौ सोरबा सरकारनि सिङाव साखरि मावदोंबाबो बिसोरखौ साख्रिनिफ्राय बोख्लायनायसै थिग बिदिनो सोरखौबा मा खालामबाय जिउ जोबजासिम जोबथेसालियाव जोबनानै दोननो थाखाय अर्डार आहमकर कन्दर्पेश्वर सिंहआ उन्दैमोनलाय बिखौ बर्धमाननि जर'खा जेलाव 1860 मायथाइनि डिसेम्बर दानसिम दोननाय जादों दा बेयाव मोनसे खोथा कन्दर्पेश्वर सिंहआ बेयो बारा गोदोर नङामोन उन्दै बैसोनिमोन ओंखायनो बिखौ आलादा जेलाव दोनबाय बर्धमाननि मोनसे जेलाव दोनदोंमोन दै बेखौ गोसोआव ला सोंनो हागौ जेनेबा 1857 मायथाइनि बिग्रायनायाव जितु राजकुंवर कन्दर्पेश्वर सिंह बे कन्दर्पेश्वर सिंहखौ बबे जेलाव दोननाय जादों आन्सार मोनबाय बर्धमान ना बर्धमान बे बर्धमाननिफ्राय उनाव मा खालामनायसै कन्दर्पेश्वर सिंहखौ गुवाहाटीहालागै लाना फैनानै गुवाहाटीयावनो थानो होनाय जानायसै कन्दर्पेश्वर सिंहआ जरहाटनिमोनथ' दा बेखौ जरहाटआव थांफिननो होआसै बर्धमाननिफ्राय लाना फैनानै गुवाहाटीयावनो थानो होबाय आरो गुवाहाटीयाव थानो होनानै बेखौ जरहाटहालागै थांफिननायनि मोनथाय होआ बिसोर दा बेबायदिनो बेखौ बुरखायना दोननो थाखाय कन्दर्पेश्वर सिंहखौ बुरखायना दोननो थाखाय 1863 मायथाइनिफ्राय जाफुंनाय बादियै बिनो 500 रां पेन्सन होनाय जायो कन्दर्पेश्वर सिंहखौ 500 रां पेन्सन होनानै बुरखायना दोननायसै महारानी भिक्ट'रियानि फोसावनायनि उनाव दुतिराम बरुवा फरमुद आली बाहादुर गावबुरामोन बायदि बिग्रायनायनि मददगिरिफोरखौ आन्दामाननिफ्राय आसामाव फैफिननो गनायथि होनायसै जायफोरखौ आन्दामानाव होना दोनहरदोंमोन ना आन्दामानसिम जायफोरखौ होखारनानै दोनहरदोंमोन बिसोरखौ महारानी भिक्ट'रियाया 1858 मायथाइनि महारानीनि फोसावनायखौ गोसोआव लादो महारानीनि फोसावलाया मा मायथाइयाव जादोंमोन महारानी भिक्ट'रियाया गावनि फोसावथायनि अर्डार मथे मा खालामनायसै आन्दामानाव होखारना दोनहरनाय माखासे सुबुंफोरखौ आसामसिम लाबोफिननो थाखाय हुकुम होनायसै दा बेबायदिनो ब्रिटिश खुंथायनि बेरेखायै जितु आसामनि सोमावसारनाय बे सोमावसारनाया मा जाहैबाय बेखिनियावनो आसखान्दा जानानै थाहैबाय नङा बेखिनियावनो जोबनानै थाहैबाय जे मनिराम देवाननि जितु दैदेननायाव 1857 मायथाइनि जि बिग्रायनाय बे बिग्रायनाया बेखिनियावनो थुंगेनायसै फारसेथिंजाय मनिराम देवान आरो पियलि बरुवाया मा जानायसै फासि होजानायसै ना बिसोरो मा मायथाइयाव फासि होदोंमोन गोसोआव दङ ना मा मायथाइयाव फासि होदोंमोन 1858 मायथाइनि 26 फेब्रुवारि 1858 मायथाइनि 26 फेब्रुवारियाव मनिराम देवान आरो
पियलि बरुवाखौ मा खालामनायसै हासिगोन। अब्ला फरायसाफोर जोंनि सावरायनायखौ दिनै बेयावनो दोनथ'दिनि। गासैबो फरायसानिसिम खावलायनाय जाहाथे लकडाउन होननानै क्लास जायाखै होननानै रावबो फरायसाया ओरैनो गेलेगारना थानो नाङा। गिदिंलानानै बा ओरैनो मबाइलाव सिनेमा सिरियाल नायथिंनानै जना थानो नाङा। गासैबो फरायसाया बिजाबजोंनो जेब्लाबो नांथाबनानै था। अब्ला जोङो जोंनि सावरायनाय आयदाखौ एसेयावनो दोनथ'नोसै। गासैबो फरायसाखौ जेब्लाबो बिजाबजोंनो लोब्बा लाखिनानै फरायबाय थानो थाखाय आं गुरैयै खावलायहरनाय जाबाय।